बेलाइखा तंखलायजा तंखनि चिनि फुकय खम्बाति सुति मान खातिनि ना बे संखा खालायनाय बागै रेडिं लाइ दंता कैसे साफिस इरता मैम बनसु बायाखै बहुत थै से पाइ खाम हमनाय साजा जाखा चिनि फुकय खम्बाति बेलाइखा बदिने मैडम खामबाय देखा बनो केमरा खाइ दं दाबो फैया बनो बेलाइ खामबाय बनो साखलायनो दाबो हायगे फनक लायै चिनि फुकयनो तबैमोन ता जिबि हस्पिटाल बे जरानि बिसिम सब पाइका दाबो जत बिनि कमिबाय था बिनि जा बिनि मोखा याको जत फजिबाय था गावनि बागै डक्टरक सुति खातिनो हिका माबा थांगासिनो जतन हामबाय खोना सब नाय डॉक्टर होना डॉक्टर सार संग डॉक्टर अपना बना नाय पाउनाय जतन हामबाय खोना हामबाय जजाखा गाबोन सरिनाय नेने तेबो खायथन नमस्को थांनांथन फरिमान नि केसा गाहामथन गाहामखौ परि दिदो थांसना न खातां जासो खोनाना साबाय मालायनो मोसानाय थाङो माबा हा नै जाबाय मालाय दंथाम जाफैगासिनो माने जे मालाय हामसाय बेलाय खातांखौ जाय बेलाय दंथाम ओमफ्राय साम खालायनायनिफ्राय जों बेलाय दंथाम स्पेसियेलिस्ट फैया बिदिनो मेदाम बेलाय हामबाय बजारानि सिस्टाखाय संगे तलाय मामानि ते जतनो खामबाय जोंनि भाषा खादोंमोन दाबो बेबो जत सबा माने बिसिंतैनो दिनै खामै मानखा गाबोन एसे बारा दै गाहाम दै दामलाय जों साइसन खानाय खालायनाया दामखौ जों फिजिकेलि दंखा मराव दंया सबा खाथायाबो सिगालाय गथ' जतनि सबा मोनबा दिनै खामै मानखा बेलाय खास्राङो बेलाय दंखा बेलाय दाम जानायखाय खेलांखा साम खालायनांगौ बेलाय हामबाय गयाना हामबाय जारा मेदाम बेलाय हामबाय जारा